खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नगरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आसामाव दाब दाब जायगाफोराव मोनद' हारिनि थाखाय 2019 मायथाइनि शेड्युल ट्राइब बिलनि दैखांनायनि थाखाय गोबां दावराव-दावसि जादों बिजनि दखरायाव 5थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौसा सायख'नाय आनजाद खुंदों महाराष्ट्रआव गोदान चिफ मिनिस्टार आरो डिपुटि चिफ मिनिस्टारनि बिबानाव समायखिरा लादों अस्ट्रेलिया आरो पाकिस्ताननि गेजेराव टेस्ट मेच सोलिगासिनो दं आसामनि दाब दाब जायगायाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि सायाव लाना गोबां सोमावसारदों दानिया फैदो आबुं रादाबाव 22 नभेम्बर खालारखालिनि मोनाबिलिनि 4:30 समाव आसामनि गोबां गुबुन गुबुन जायगाफोराव आसामनि थागिबि बर' मिसिं राभा सनवाल आरो बायदि बायदि थागिबिफोरनि फरायसा आफादा बावैसो सिगां जौगाखांनाय मोनद' हारिनो एसटि स्टेटास होनो थाखाय शेड्युल ट्राइब बिल 2019 आव दैखांनायनि थाखाय आखायाव अर लाना सोमावसारदों बेखौ नोजोर बोना माखासे नुथाय नायदिनि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरिनि सिङाव सोमावसारगिरिफोरनि नुथाय नायदिनि হয় হেতু আমাৰ নতুন কথা নহয় দীৰ্ঘদিন ধৰি আমি যি 6 জনগোষ্ঠীয়ে আজি জনজাতিকৰণ হ'বলৈ গৈ আছে হেতু আজি অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰে ভালকৈ জানে আজি এডভান্টেজ যাক আমি কৈছোঁ এওঁসকলে আজি যিটো আমাৰ যিটো জনগোষ্ঠী আছে ভূমিপুত্ৰ এইসকলৰ যিমান প্ৰাপ্য আছিলে এই প্ৰাপ্যবিলাকক আমাৰ বঞ্চিত কৰিবলৈ গৈ আছে আৰু আমি অনুৰোধ জনাইছোঁ অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰক যে আমাৰ এই প্ৰাপ্যবিলাক কেতিয়াও মানে সাব্যস্ত কৰিব নোৱাৰিব কাৰণ আজি আমি দেখিছোঁ এডভান্টেজ যিবিলাক আমাৰ অসমত আছে এইসকলে আজি অসম চৰকাৰটো চলাই আছে আমি শুনিছোঁ দেখিছোঁ যে কিবা স্বৰ্গদেউ চুকাপাতি আহিছে বোলে মানে সোণৰ জখলা লৈ এই সোণৰ জখলা লোৱা এটা জনগোষ্ঠীয়ে আজি ট্ৰাইবেল হ'বলৈ গৈ আছে কিমান লাজৰ কথা আজি আমি দেখিছোঁ বা শুনিছোঁ যে এই বাগানীয়াবিলাকে যি সময়ত আহিছিলে যি ব্ৰিটিছসকলে আনিছিলে অসমত বেলেগৰ পৰা আনি এই বাগানীয়াবিলাক অসমত ভূমিপুত্ৰ কৰিবলৈ যোৱাটো বহুত মানে দুৰ্ভাগ্যজনক কথা আজি আমি শুনিছোঁ অসম চৰকাৰ তথা অসমৰ বুদ্ধিজীৱীসকলে যিবিলাকত মানে টিভিত বহি পেলাই আলোচনা কৰি থাকে এইসকলক আমি অনুৰোধ কৰিবলৈ বিচাৰিছোঁ যে এই বাগানীয়াসকলে আজি ব্ৰিটিছে আনিছিলে চাহ বাগানত কাম কৰিবলৈ এইসকলক আজি ভূমিপুত্ৰ কৰিবলৈ গৈ আছে আজি এডভান্টেজ যিবিলাক জাতি 6টা জনগোষ্ঠী আছে এইসকলে গোটেই অসমৰ সুবিধাটো পাই আছে তথাপিতো এই অসমৰ ভূমিপুত্ৰ যিসকল আছে এওঁলোকৰ জাতি সংস্কৃতি আমি মেমুকালো আৰু নাই এইসকলক আজি মোহাৰিবলৈ গৈ আছে তো আপোনালোকৰ জাতি হিচাপে জীয়াই থাকক আমাক ক'বলগীয়া নাই তো আমাকো জাতি হিচাপে জীয়াই থাকিবলৈ কয় আমাৰ জাতি সংস্কৃতি ধৰ্ম নীতি আছে আমাৰো এই टुरिबारि इउनिट आबसुनि सोमावसारगिरिफोरनि नुथाय नायदिनि जे थर्स सावनाय बेखौ Sisi long left, sisi long left, sisi long left. जोङो गेदेर सुबुंखौ मा खालामदोंमोन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल बा साब डिभिजन लेभेलाव जे माखासे धर्ना हाबाफारिफोरनि गेजेरजों जोङो बै बिलखौ होबथानानै दोनथ'नो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन बेवहायनो रोखा जा जोङो थांनाय बाराव जे दोनथ'नो हादोंमोन बै बिला नाथाय खिन्थु उइथड्र जायाखैमोन दिनै जोङो बेखौनो गिदों जे फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव जुदि बेखौ उत्थापन खालामफिननानै बिला जुदि पास जानांगौ जायोब्ला जोंहा मा लस जागोन बेखौ आरो दिनैनि दिनाव बुंफिननांगौ गैला बायदि होननानै आङो सानो रादाबगिरि अनसाय नार्जारि राङापारा दखरा बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि माखासे नुथाय नायदिनि सिसिट'आ एबा आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि मोनसे आफाद दा बे आफादनि हांख्रायनायावहाय आसाम हादरसायावहाय जि जौगाखांनाय हारि बे थाखानाय माखासे जौगाखां हारिफोरनो एसटि मान थाखो होनायनि जि सरकारा हाबाफारि लादों दा बेखौ थाखानाय एसटि माहारिफोरा
आसामनि गुबुन गुबुन एसटि माहारिफोरा बेखौ हेंथा सोमावसारनो दिनैनि बे मोनाबिलियाव हाबाफारि लादों। हमारे बीमानी बोला की बोल होशियार होशियार केंद्र सरकार जी पता हमारा बीमानी बोला की बोल हुकुम सरकार होशियार होशियार केंद्र सरकार होशियार हमारा बीमानी बोला की बोल राङापारानिफ्राय रादाबगिरि मोगथां नार्जारि। 23 नभेम्बर खालारखालि बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बाथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौसा सायख'नाय आनजाद फालिनाय जादों। गाहायै बे आनजादाव मोनबा आयदा बड', इंराजि, गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो जिकेखौ लाना फालिनाय जादों। दानिया फै रादाबगिरि अनसाय नार्जारिनि रादाब दैथायहरनाय बिजनी थुरिबारि इउनिट एबसुनि सिङाव थानाय उलुबारि गेजेर फरायसालियाव आनजाद खुंनाय नुथाय नायदिनि। रादाबगिरि कनिन बसुमतारी दैथायहरनाय बिजनी सुबाइजारनि सिङाव थानाय सुबाइजार एमइ स्कुलाव आनजाद फालिथायनि माखासे नुथाय नायदिनि। नैजिथाम नभेम्बर खालारखालि महाराष्ट्रआव गोदानै चिफ मिनिस्टार बिबानाव देवेन्द्र फडणवीस आरो डिप्युटी चिफ मिनिस्टार बिबानाव अजित पावार समायखिरा लानाय जादों। गोदानै सायख'जानाय सीएम आरो डिप्युटी सीएम बिथांमोनखौ भारतनि गाहाय मन्थ्रिया साबायखर बावहरनाय जादों। 22 नभेम्बर खालारखालिनिफ्राय ब्रिसबानियाव जागायनाय पाकिस्ताननि हेंथायै अस्ट्रेलिया खेला सोलिगासिनो दं। गाहायै अस्ट्रेलियाया गिबि अल आउट जाना 580 रान खालामो आरो पाकिस्ताना गिबियाव अल आउट जाना 240 रान खालामो आरो फिन पाकिस्ताना लिड लागासिनो दं। 22 नभेम्बर खालारखालि गुवाहाटीआव अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आरो गोबां माहारि आफादफोरा बावैसो राज्य सभायाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल आरो फिन जानायनि थाखाय गोबां दावराव-दावसि एबा सोमावसारनाय जादों। नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइननि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो मोनसे फोस्रावनो सानदों जि फैगौ 26 नभेम्बर खालि गुवाहाटीयाव बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ थाबै दाफुंनो थाखाय आरो बेजों लोगोसे 8था जि दाबिफारि दं बे दाबिफारिखौ थाबै मावफुंना होनो थाखाय सरकारनि सेराव दिन्थिनो मोनसे सुबुंगौमा मास गेदारिं जों लानाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे बै दिनखालि जाहाथे थांनाय 19 अक्ट'आव सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव जालांखांबाय। दा बेनि उनाव बहाय गासै मोन 12टा जिल्लानि फारियै गवालपारा, बरपेटा, नलबारि, साउथ कामरुप, कामरुप मेट्र', नर्थ कामरुप, मरिगाव, नगाव, हजाय बे गासै जिल्लाफोरखौ लानानै जा मोनसे सुबुंगौमा जागोन। बे सुबुंगौमायाव जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानि साफ्रोमबो दैदेनगिरिजों लोगोसे जिल्लानि माखासे सुबुंफोरा गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन आरो जोङो लाफैनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जाना जों खावलायनाय जादों। बेनिखायनो बे सुबुंगौमाखौ जाहाथे जोङो 10,000सोनि बारा सुबुं बहाय जों थुबुर जानो हायो। बेनि थाखायनो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बे गासैमोन 12 जिल्लानि अनगायैबो थाबावनाय जायफोर जिल्लाफोर दङ बे जिल्लानि दैदेनगिरि आरो जिल्ला आरो आनसलिकनि दैदेनगिरि सेन्ट्रेल दैदेनगिरि बिथांमोनखौबो बहाय बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।